हेलो लोगोफोर, दिनैहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डखौहाय अनलाइन बोरै एप्लाइ खालामनाय जायो बेनि सोमोन्दैहाय सोलोंनि। आङो सेवा सेतुनि लिंकखौहाय डिसक्रिप्शनावहाय आङो होनाय जादों। बे डिसक्रिप्शनाव लिंकआवहाय थुनानैहाय गुगोल क्रोम नङाब्ला किउइ नङाब्ला बेबायदिनो गुगोलावहाय सार्च खालामनानैहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। अब्ला आङो लिंकआवहाय थुबाय। बेबायदि सेवा सेतु बा सेवा हेतु बेयो ओंखारबाय। बिनि गाहायावहाय ओरै नारखोदो। नारखोयोब्ला बेहाय नुगोन बेहाय नै सार्च बार दङ। नैबे सार्च बारावहाय बेयाव थुदो। बेवहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौहाय लिरदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। अब्ला बेवहाय एप्लाइआवहाय थुदो। एप्लाइआव थुबाय आं। अब्ला एप्लाइआव थुब्ला बेबायदि ओंखारबाय। एप्लाइ उइथ आदार ओंखारबाय मोनसे, ओमफ्राय मोनसे एप्लाइ उइदाउट आदार। अब्ला एप्लाइ उइथ आदारावहाय थुदो। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। दानिया गाहायावहाय लग इन रेजिस्ट्रेसन लिरनाय दङ। बे लग इन रेजिस्ट्रेसनावहाय बेयाव थुदो। अब्ला बेहाय जुदि रेजिस्ट्रेसन खालामखानायनिब्ला लग इनआव थुब्लानो जाबाय। साइन इनआवहाय थुब्लानो जाबाय। नाथाय दा गोदान रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन। जुदि रेजिस्ट्रेसन खालामखायाखैब्ला रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगौ जायो नै फार्स्टआवहाय। अब्ला निउ इउजार्सआवहाय थुनांसिगोन। गाहायथाराव निउ इउजार्सआव। अब्ला बेहाय मबाइल नाम्बार होनांगोन। जेन्डारखौबो होदो। डेट अफ बार्थ होदो। ओमफ्राय पार्सनेल मेसेज बेखौ ओरैनो लिरना होदो। जास्ट आइ निड जब लिरनानै होबाय आं। ओमफ्राय खेबसेया जाबाय 9-8 जाखाबाय। बेनिफ्राय आइ एक्सेप्ट। बिथिं गोजौआव डेट अफ बार्थ होबाय। पासवार्ड बानायनांगौ। पासवार्डखौहाय होदो। बेनिफ्राय लास्टआवहाय नैबेवहाय साइन आपआवहाय थुनानै होदो। साइन आप। अब्ला बेबायदि ओंखारबाय नै। माने रेजिस्टारा कमप्लिट जाबाय आरोखि। दानिया बेक खालामनानै गोदानैहाय आङो थुफिनबाय। बेक खालामनानै फार्स्टनिफ्राय आङो थुफिनबाय। बेबायदिनो माबायावहाय थांनानै लिंकआव थांनानै आङो गोदान थुफिनबाय। बेकआव थांनानै बेबायदि ओंखारबाय नै। अब्ला गोदानैहाय थुबोफिननायाव बे इउजार्स नेमखौहाय बेयाव थुनांगौ आरो पासवार्ड होनांगौ नै। अब्ला नैबे कन्टिनिउआवहाय थुनानै होदो। नैबेवहाय इउजार्स नेमा ओंखारफैखायो। बेहाय ग्रोब थुनानै होब्लानो जाबाय नै कन्टिनिउआव। अब्ला बेबायदि गेवबाय नै। बेवहाय बे रोखोम गेवबाय। अब्ला बेहाय टिक मार्क होनांगोन। बेनिफ्राय बेवहाय आधार नाम्बार बिदों। बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ होनांगौ नै। भेरिफाइ आधारावहाय थुदो। बेवहाय आधार नाम्बार। बेनिफ्राय स्टेटआ जाबाय आसाम। ओमफ्राय नामखौ होबाय। बेनिफ्राय भेरिफाइ आधारावहाय थुनानै होदो। अब्ला बेवहाय अटिपि नाम्बार फैगोन। अब्ला बेवहाय भेरिफाइ जाबाय नै। भेरिफाइ जाबाय। बेवहाय जिमेल नाम्बारखौहाय बेवहाय होदो। जिमेल नाम्बार होदो नै। ओमफ्राय बेवहाय फादार्स नेमखौहाय होनानै होदो। बेनिफ्राय फादार्स नेम
बे गाहायावबो नै फादार्स नेम, ओमफ्राय मादार्स नेम बिमानि नाम, ओमफ्राय बेयाव डेट अफ बार्थखौ होबावदो, बेनिफ्राय कास्टखौ होदो, कास्टआ बर' बेवहाय STP होदो, STP बेनिफ्राय हौवानि नाम एबा हौवानि नामानो जाहैबाय नैबेयो, बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन नामा, जुदि एक्स सार्भिसमेन नङाब्ला बेखौ न' होदो, न' खालामदो, ओमफ्राय बेवहाय दङ धोरोम हिन्दुब्ला हिन्दु, ख्रिस्टियानब्ला ख्रिस्टियानाव थुदो, हिन्दुब्ला हिन्दुआवहाय थुदो, बेनिफ्राय मेरिटियेल स्टेटास माने हाबा जादोंब्ला मेरिडआव थुदो आरो हाबा जायाखैब्ला सिंगेलावहाय थुदो, बेनिफ्राय अकापेसना मा खामानि मावो बेवहाय थुदो, स्टुडेन्टला स्टुडेन्ट, ओमफ्राय क्लार्क बिजनेसला बिजनेसावहाय थुनानै होदो, डिफारेन्टलि एबोल PWD बेखौहाय न' होनानै होदो, ओमफ्राय बेनिफ्राय सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थांदो, नै सेभ एन्ड नेक्स्टआवहाय ओरै, अब्ला बेबायदि ओंखारलायबाय, नै बेबायदि ओंखारबाय। दानिया एड्रेस सेक्सन, बेवहाय पारमानेन्ट एड्रेस होनांगौ, नेम अफ दा हाउस, हाउस नाम्बार होदो, बेनिफ्राय बिल्डिं नङाब्ला ब्लक, गैयाब्ला गैया, एड्रेस लकेलिटि एड्रेस होदो, बेनिफ्राय भिलेज, पस्ट अफिस होदो, बेवहाय भिलेजखौबो होदो, ओमफ्राय पुलिस स्टेसनखौ होदो, बेनि उनाव पिन कड होदो, बेनि उनावहाय डिस्ट्रिक्टखौ होदो, मा डिस्ट्रिक्ट बेखौहाय होदो, साब डिभिजन होदो, बेनिफ्राय रेभिनिउआ मा गोग्लैयो बेखौबो होदो, बेनिफ्राय रेसिडेन्ट, रुरेल, अर्बान बा अर्बान, रुरेलाव होदो, बेनिफ्राय सेम एज पारमानेन्ट एड्रेस, जुदि सेम एखेला पारमानेन्टजों प्रेजेन्ट एड्रेसजों जुदि एखेला येसआव होदो, अब्लानो बे गासिबो सेम, बे एखेयानो जाबाय। बेनिफ्राय बेवहाय गाहायथाराव सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबावदो, सेभ एन्ड नेक्स्टआव, अब्ला बेबायदि फैबाय, नै बेवहाय हायेस्ट इडुकेसन लेभेल बेवहाय होदो, हायेस्ट इडुकेसन लेभेलखौबो बेयाव होदो, बेल' 9 पास, 9 पासला 9 पास होदो, 10 पासला 10 पास, 12 पासला 12 पास, बेवहाय जेनेबा 9 पासला 9 पास बे रोखोम, बा 10 पासला 10 पास, ग्रेजुवेटला ग्रेजुवेट, बेनिफ्राय हायार सेकेन्डारि पासला हायार सेकेन्डारि पास बेबायदि लिरदो, हायेस्ट एग्जामिनेसन पासेट लिरदो, नै हायेस्ट एग्जामिनेसन पासेट 9 पासला 9 पास होबाय, 10 पास, एजुकेसनेल क्वालिफिकेसनखौ होदो, एग्जामिनेसन पासेट, बेवहाय एग्जामिनेसन पासेट, मा साबजेक्टफोरखौ होदो, इंलिस MIL साबजेक्टफोरखौ होनांगौ, नै इंलिस, बेनिफ्राय स्कुलनि नाम, जुदि आदार क्वालिफिकेसन दङब्ला, गुबुन सोलोंथाइफोर आरो दंबावोब्ला, कम्पिउटार बायदिसिनाखौ रोंब्ला, नैबे गाहायावबो बेवहाय मा फरायनाय दं, स्किल बेफोरखौबो होदो,
आरो गैयाब्ला गैया लेंगुवेजखौ मा लेंगुवेज रोंगौ बेखौ लिरनानै होदो। बेनिफ्राय बेहाय जब प्रिफारेन्स केस स्किल्स बेफोरखौ होयोब्ला होदो आरो होआब्ला होआ। जेरावहाय बे गोजा स्टार होनाय दङ नै गोजा स्टार, बे गोजा स्टार होनायखौ लाहले बेखौहाय फिलआप खालामथारनांगौ आरो। ओमफ्राय जेराव बे गोजा होनाय गैया बेखौ खालामाब्लाबो जायो। दानिया नेक्स्टआवहाय बिदिनो सेभ एन्ड नेक्स्टआवहाय आरो थुबावदो। दानिया बेवहाय प्रुफ अफ रेसिडेन्ट, बे प्रुफ अफ रेसिडेन्टखौ होदो। भटार कार्ड, गाहायाव भटार कार्ड दङ नै बे भटार कार्डनाव आं होबाय आरो बेनि अनगायै गुबुनाव होयोब्ला होदो। बेनिफ्राय बेवहाय भटार कार्डखौहाय आपल'ड खालामनांगौ। एज प्रुफखौ मा होगोन बेवहाय थुग्रोनांगोन। बार्थ सार्टिफिकेट नङाब्ला स्कुल सार्टिफिकेट आरो एडमिट कार्ड दङब्ला बेवहाय एडमिट कार्डखौ होदो। एडमिट कार्डआवहाय थुदो। बेनिफ्राय बेवहाय बे ब्रसआवहाय थुनानैहाय एडमिट कार्डखौहाय बेवहाय होदो आरोखि गेलारियाव थांनानै। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट, बेवहाय कास्ट सार्टिफिकेटखौ होदो। कपि अफ कास्ट सार्टिफिकेट बेवहाय थुदो कास्ट सार्टिफिकेटनाव। आरो बेनि उनावहाय कास्ट सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनानै होदो। दानिया बेवहाय एजुकेसनेल क्वालिफिकेसन सार्टिफिकेट, बेवहायबो पास सार्टिफिकेट्स एन्ड मार्कशिट, पास जानायनि सार्टिफिकेट आरो मार्कशिटखौहाय बेवहाय होनांगौ नै पास सार्टिफिकेट, बेनिफ्राय मार्कशिटखौहाय आपल'ड खालामनानै होदो। बेवहाय थुबाय। बेनि उनावहाय बे ब्राउजावहाय थुनानै गेलारियाव थांनानै बेखौबो थुनानै होब्लानो बेयाव फैगोन। बेनि उनावहाय क्वालिफिकेसन ट्रेनिं कर्स सार्टिफिकेट गुबुनफोर दङब्ला बे गाहायावहाय होबावदो नै। ओमफ्राय गुबुनफोर दङब्लाबो होजोबदो। बेनि उनावहाय लास्टआवहाय फैबाय माने आधार कार्डखौबो होदो नै आधार कार्डनि उनाव दानिया पासपर्ट साइज फट' फैबाय नैबेयाव पासपर्ट साइज फट'। ओमफ्राय सिगनेचार फैबाय लास्टआव सिगनेचारखौहाय जायखिजाया खाथाफ्रावहाय लिरदो, लिरनानै बेखौहाय फट' खेबदो। ओमफ्राय फट' खेबनानैहाय बेखौ बिदिनो फोलैदो। 200 KBनि खम खालामनांगौ आरो 200 KBनि खम खालामनानै एसे फोलैनानै, माने बांसिनानो 200 KB जानांगौ नालाय बिनि खम फोलैनानै बेखौबो बेवहाय आपल'ड खालामनानै होदो। बेनिफ्रायनो बेवहाय राइट सिनावहाय थुदो, राइट सिन होदो, बे खथायावहाय थुनानै होदो। बेनि उनाव सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबावदो आरोखि। आङो बेवहाय आपल'डफोर आङो खालामनाय जायाखिसै। डकुमेन्ट्सफोरा बेवहाय जेबो रेडि गैया, जास्ट खोन्थानो थाखायल' आं बानायनायखाय आं बेवहाय डकुमेन्ट्सफोरखौ रेडि खालामनाय जायाखिसै। अब्ला बेवहाय सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबावब्लानो जाबाय। सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबावदो। जुदि सेभ एन्ड नेक्स्टआवहाय थुबावोब्ला बेवहाय गाहायथारावहाय माने फैसा सोना हरनायनि बेवहाय लिंक मोनसिगोन आरो। ओमफ्राय 30 थाखा फैसाखौ सोनानै हरनांगौ जायो। बे गाहायथारावहाय थुनानैहाय होयोब्लानो फैसा सोनायनि अपसना फैगोन। बेनिफ्राय ATM एकाउन्टनिफ्राय बेखौहाय पेटिएमफोरजोंहाय बा गुगोल पेजोंहाय बे 30 थाखा फैसाखौहाय हरनांगौ। जेब्ला 30 थाखा फैसाखौ हरगोन अब्लानो लोगो लोगो बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआ बेवहाय नुजाफैगोन आरो बेखौहाय डाउनल'ड खालामनानैहाय लाब्लानो जाबाय।